আচ্ছা এসটিরা তরফ থেকে লইবা নাকি এসটিরা তরফ থেকে खुलुमबा जतन मिडिया पार्सन दीर्घ एक बছর যাবত खरच फाई थांगा जोंनि एसडिजिटे जे एग्जाम माने 2022 साल तारपর जोंनि रेजाल्ट रियाखौ गाहायनि बाङैनो जों बे जागा ग्यादारिं खालामनानै जों सरकारनि थारनो एकटानो दाबि जाहाथे जोंनि एसडिजिटि न दाखि दाखि रेजाल्ट रुइनाय रिक्रुट खालामनानै बाङैनाय जों राज्य सरकार थानाय बिसोरनो जों दाबि खायो कारण जों साइमानो जोंनि हास्टेव गोबां स्कुलाव काबुबो टीचारनि क्राइसिस चले दङ हिंखे जों टीचार क्राइसिस जेहेतु दङ हिंखे आं अमनो सानान मोसोगो राज्य सरकारनो सुनो दाति दातिखे नियोग खालामनाय रेजाल्ट रुइनाय जारा क्वालिफाइ खायजाक बरनो रिक्रुट खालामनाय जे जोंनि हास्टेनि गोबां जायगायाव स्कुलाव बाबु स्कुल टीचार गुलै हिंखे सुनो नियोग खालामनाय जायगायाव जाहाथे हास्टेनि शिक्षा व्यवस्थाबो जाहाथे गाहाम मंथन जों जारा एसडिजिटि जारा टीचार अंनानै मोसानाय जोंनि जे इमां अमसुनो जोंनि इमां बास्तबायनो अंनानै बाङैनाय बा खायथन सरकार जाहाथे जुबकनि जारा जों बाबु बेकार जों जुबक एसडिजिटि साख्रि मोनखांनाय किसुता संकट जायगाबो जों आर्थिक संकट नरंनि बासिनाय हिंखे आबनो जों सरकारनि थाखाय रिक्वेस्ट खायो जाहाथे सुनो रिक्रुट खालामनानै बिसिंतै जे शिक्षा जे संकट दं माने टीचार क्राइसिस दं माने अब कायसा उनाव होननानै आं खाखायो आसनो हामबाय।